खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैलायबाय। बे खन्थाइखौ लिरदों हिमानि बसुमतारी। बे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों हिमानि बसुमतारी। खन्थाइनि मुं दै। आंखौ नुयो नोंसोर दैमा दैसा हाखर हाला, बिलो निजोरा आरियाव। आरोबाव नुयो नाला गोथौ नाला मोखाङाव। मिन्थिगौना नाथाय आंदि थायो बारजों लोगोआव, जिबनि देहायाव हानि सिङाव। अब्ला आं थाया बबेयाव? बयबो बुङो आंहालायनो महर गैया। बोरो आं माथो देरसिन आइजोनि महर जानो हायो। आं अखमब्ला सिमब्रे लाङो आरो फिसा गुदुंजोंबो सोरखिलाङो। आंहा जेब्लायबो नेना थानायनि गोसो गैया।